Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आङो दिनैहाय न'आव दं आरो माने आंनि बिनानावा न'आव दंफैयो। दा बेखौनो आं लोगो लानो होननानै फैदों। माने एसे उनाव बे थांफिनगोन नालाय, ओमफ्राय लोगो मोननाय नंला, ओंखायनो आङो लोगो लानोसै होननानै न'आव दंफैयो आरो। ओमफ्राय बियो दिनैहाय आङोहाय गावसोरनि नागा स्टाइलावहाय अमा संनानै जाहोनो नागिरदों आरो। दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। नै बिनानावा स्टार्ट खालामबाय, अमा बेदरखौ सावजेनबाय नै। ओमफ्राय माबायदि खालामगोन बेखौ सावजोबगोन ना? बे बिगुरखौ सावजोबगोन। बिगुरखौ सावजोबगोन। मोदोमखौलाय? मोदोमखौ एसेल' नांगोन। बिदिनो ना? आंनि बिनानाव हाय होनदो। हेल'। दा जोङो बिदिनो खालामलांसै, जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। जासिगोन ना नांबावगौ एसे? मामिया बाजाराव थांनो ओंखारबाय। खरस लायनोसै मामि नों? मा लाबोगोन? सामब्राम, बानलु, थाव गोथां बायदिसिना लाबोनोसै। जाग्रा लाबोदे। आं बिहरनायखौ दे। दे। बिहरनायखौ लाबोगोन आं। मा जानाय होनदोंमोनलाय? फैयो। आं होनथ'लाय, आं दहाय होननाया। दे। फाथो सायदों नै। फुरा संनानै जाहोगोन बे आंखौ दिनैहाय। आं आराम जिरायगोन ना मा? गान दामलायबाय नोङो? अमा संनायखौ स्टार्ट खालामबाय नै। सारायाव डाइरेक्ट अमा होनानै सारायखौ गुदुंबो खालामनाङा, डाइरेक्ट जाननांगौ आरो, जेबो होथ'वाखै। दा बेखौ एसे एरनानै होनानै बेखौहाय बिदिनो संथ'गोन आरो। ओमफ्राय नै बेथिंहाय बेम्बु शुटखौ रेडि खालामखाबाय। बेम्बु शुटआ एसे गोखैद्राय नालाय, ओंखायनो एसे सुनानै होदों आरो। बेबो नागालेण्डनिफ्राय लाबोनाय बेम्बु शुटआबो। दा नायलांदो नोंथांमोना। गोलोमजोबलायबाय नै बिचारा। कालारा चेन्ज जाबायना एसे एवबावनांगोन ना? दसे एवबावनांगोन। गावनानो जि मेजेम ओंखारखाबाय नै हारसिं। मोजां गोथाव मोदोमदों। Ginger garlic.
माबि प्रिपेयार खालामना होनानै लाबाय नै नागा स्टाइल अमा टमेट' चाटनि किन चिलिजों ओमफ्राय फाथो गोखा जानोसै bamboo shoot Yum. Juicy. Golemjogo. Mau sih dong. Lihat juicy omanya. Hmm.